दासिमबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनो लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बिखायाव टेट'। लोगोफोर, बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों फुंखा आरो सानसुलि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि सापर्टिं आर्टिस्टफोरानो जादों जामिर, जया, उस्मि, महेश, नबजित, सागर। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों तरुन दा आरो दिपा बसुमतारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों पातारसन ब्रह्म आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों फुंखा आरो फाखन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोनहा बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय बेल आइकनखौ अलआव क्लिक खालामनानै होदो।